लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदानि सान इउटुब चेनेलाव बरायबाय आं दा दंफैयो उदालगुरि डिमाकुसिनि ट्री हाउसआव नोंथांमोना मिथिखागौ ना टेनजिं बड'साखौ बिनि बे ट्री हाउसआव दंफैयो जों मैया फैदों जों मोनायाव नैबे ट्री हाउसआव उन्दुदोंमोन सोरांबाय सिखारबाय ब्रेकफास्ट रेडि जाथ'वाखै खालामदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आं देखायलांसै माखासे प्लेसफोरखौ जायगाफोरखौ भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आंबो एसे सापर्ट मोनो इनकारेज जायो Hello. आं दा दंफैयो टेनजिं बड'सानि ट्री हाउस दा नोंथांमोना नुगासिनो दं जायगाफोरखौ ओरैनो जिरायग्रा दं दै सेर सेर ट्री हाउस बेबो मोनसे आरो बेबो मोनसे बै रेस्टुरेन्ट दा देखायगोन सिङाव थांनानै दा ओरैजाय नै बिराद मोजां बानायदों जिरायग्रा ओरै हाजो वाव फैनो हागोन नोंथांमोनहाबो जों बैयाव थादोंमोन बै ट्री हाउसआव मोनायाव कारेन्ट गैयिनि आं भिडिअ बानायनो सानदोंमोन बानाय हायाखिसै सेल्फि लादो आफा सेल्फि लादो थ' मोजां मोनदोंलै ने अबेबो थानोथो ओइथिंबो जिरायग्रा नुदोंआनो ओखै ओइथिं आं दहाय नुदोंमोन गोजौनिफ्राय मोनायाव मैदेर दुगैदों होननाया बेनो नामारा मैदेर दुगैफैदोंमोनलै मोनायाव awesome guys बे हाजोआव गाखोलांग्रा लामा
आं दा नैबे ट्रि हाउसआव थांसै नोंथांमोनहा नायनांदो ट्रि हाउसखौ सिङाव माबायदि दं जायगाफ्रा वाव नैबे तेनजिं बागाननि बिबार इधर क्या है टॉयलेट दंफां सायावनो टॉयलेट 3 टॉयलेट नैबेबो रुम मोनसेमोन बे थालाबारिनो येस नोंथांमोनहा सिखारबाय बिदामोनबो दंना सासे सिखाराखै नामा सिखारदो नुबायना दंफां सायाव माबायदि रुमा वाव ओरै बेलकनि बे ट्रि हाउस रेस्टुरेन्ट गाहायाव सिङाव बै बेयाव बेबो रुम मोनसे सिखाराखैलै